खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि sbbodonews चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आसामाव 31 आगस्टआव 24 घन्टा साखा बन्द थागोन अल आसाम मटर वार्कार्स एसोसिएशन बेजों लोगोसे आसामनि गुबुन गुबुन ट्रान्सपर्ट एसोसिएशना लोगो नांनानै साखा बन्द फोसावदों 31 आगस्टआव फुंबिलि 5 रिंगानिफ्राय 1 सेप्तेम्बरनि फुंबिलि 5 रिंगासिम 24 घन्टा साखा बन्द थागोन थांनाय शुक्रबाराव दिमा हासाव जिल्लानि दायानमुगाव दिमासा नेशनेल लिबारेशन आर्मी DNLA हानजाया गंबा ट्राकखौ सावनानै होदोंमोन आरो 30 राउन्डसो गुलि गावदोंमोन जायजों जायगायावनो 5 सुबुङा जिउ गोमानो गोनां जादोंमोन आरो माखासेया जोखोम जादोंमोन बेखौ लानानैनो अल आसाम मटर वार्कार्स एसोसिएशना माखासे दाबिखौ लानानै 31 आगस्टआव साखा बन्द फोसावदों बिथांमोननि दाबिफोरा जाहैबाय जाथायजों जिउ गोमानाय साबानि नखरनो 15 लाख राङै होनाय जोखोम जानायफोरनो 5 लाख राङै होनाय आरो ट्राक बिगोमानोबो रांनि अनसुंथाइ होनाय लोगोसे जाथायनि दायनिगिरिनि हेंथायै गोख्रों राहा लानाय मख'नो गोनांदि DNLA हानजाया दालमिया सिमेन्ट फेक्टरिनिफ्राय रां दाबि खालामदोंमोन रां मोनैनि थाखायनो दालमियानिफ्राय कयला आरो माखासे मुवा बेसाद लानानै फैनाय समावनो बिथांमोननि सायाव इनायै गाग्लोबदों बड'लेण्डआव थानाय मुस्लिमफोरा गावसोरखौ बर' मुस्लिम होननानै सिनायथि होनो हानांगोन बे खोथाखौ बुंथिदों BTSनि EM बियार फेरेंगा बिथाङा तामुलपुराव जानाय मोनसे हाबाफारियाव बियार फेरेंगा बिथाङा बाहागो लानानै मुस्लिमफोरनि थाखाय माखासे खोथा फोरमायथिदों बिथाङा सोंथि खालामदों दि 21 सेन्चुरियाव इस्लाम बिदा फंबायफोरा नागालेण्डआव हाबहैनानै नागा आइजो हाबा खालामखांनायनि उनाव गावखौ नागा मुस्लिम होननानै सिनायथि होनो हायोब्ला 1206 मायथाइनिफ्रायनो बड'लेण्डआव थाबोनाय मुस्लिमफोरा मानो गावखौ बर' मुस्लिम होननानै लानो लाजियो आरो बेयो दुखुनि खोथा होननानैबो फोरमायथिबावो बिथाङा लोगोसे बियार फेरेंगा बिथाङा बुंथिबावदों दि बड'लेण्डआव थानानै गुबुन आरब हादर आरो भारतनि जायखिजाया खनानि खोथा सानबाय थायोब्ला जोंनि गेजेराव गोजोना बोरै फैगोन होननानै बेनिखायनो गावखौनो बड'लेण्डनि बर' नाथाय इस्लाम बर' होननानै सिनायथि होनो हानांगोन आरो बेबायदि सिनायथि होनो साहस खालामनो नांगोन होननानैबो बुंथिबावो बिथाङा आरो बेफोर गासैनिबो थाखाय BTSनि गाहाय प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव मोनसे स्पेशल डिपार्टमेन्ट माइनरिटि एफेयार्स डिपार्टमेन्ट दानाय जादों बे माइनरिटि एफेयार्स डिपार्टमेन्टनि गेजेरजों माइनरिटि एबा मुस्लिमफोरनि जौगानायनि थाखाय खामानि मावनाय जागोन होननानैबो फोरमायथिबावो बिथाङा गुवाहाटी मिउनिसिपाल कर्परेशननि 40 सोरखारि मावथिफोरखौ साख्रिनिफ्राय होखारबाय रिपर्टनि बायदिब्ला साख्रिनि थाखाय एडभार्टाइज होआलासे आरो अफिसियेल रिक्रुटमेन्ट प्रसेसखौ फालियालासेनो गुवाहाटी मिउनिसिपाल कर्परेशननिनो गोजौ थाखोनि अफिसियेलफोरा 40खौ साख्रियाव थिसनदोंमोन बेनि सायाव खौरांगिरिफोरा रिपर्ट होदोंमोन बे रिपर्टनि सायाव नायबिजिरनो थाखाय मोनसे कमिटि दानाय जादों उनाव कमिटिया नायबिजिरनायनि गेजेरजोंनो 40 गुवाहाटी मिउनिसिपाल कर्परेशननि डेइलि वेज इमप्लयफोरखौ साख्रिनिफ्राय होखारदों अफिसियेल रिक्रुटमेन्ट प्रसिडियरखौ मानिनानै सोलियालासे 40खौ साख्रियाव थिसननाय हाबाया सिगांनि गुवाहाटी मिउनिसिपाल कर्परेशननि कमिशनार देबज्योति हाजरिकानि समावनो जादोंमोन होननानै मिथिहोदों आयेन बेरेखायै साख्रि मोननाय 40 सोरखारि मावख'गिरिफोरखौ साख्रिनिफ्राय होखारनाय जाबाय नाथाय जाय आयेन बेरेखायै साख्रियाव थिसनदों बिथांमोननि हेंथायै दासिमबो जेबो राहा लायाखै उननि समाव बिथांमोननि हेंथा राहा लायो ना लाया बेखौ समासो खोन्थासिगोन महरगिरि जानानैल' जाया महरगिरिजों लोगोसे आखु दानांगोन मानोना बयहाबो नखर दङ बिमा बिफा दङ गामि दङ समाज दं आरो ओनसोल दङ समाजनि सुबुंफोरजों गोरोबनो रोङाब्ला महरगिरि जानानै मा लाब बे रावखौ बुंथिदों BCAA अदेबानि बड' सिने आर्टिस्ट एसोसिएशननि गाहाय नेहाथारि गुरु पबित्र बर' बिथाङा उन्दैनिफ्राय लानानै गेदेर बैसो गोनांसिम बयबो मिथिजानो हागौ दासान्दि ससियेल मिडिया जेरै फेसबुक इउटुबाव मा जागासिनो दङ गुबैयै फावगिरि गेमस्रि दैमारि आरो जेम्स मुसाहारिनि खोथाखौनो बुंथिदों गुरु पबित्र बर' बिथाङा ससियेल मिडियायाव जेम्स आरो गेमस्रिनि गेजेराव जानाय दावराव दावसिनि थाखाय बिथांमोनहा बुंजानो गोनां जादों आरो लाजिनाय मोन्दों होननानै फोरमायथिदों सिगांनिफ्रायनो बिसोरनि आखुखौ नुबोदों मिथिदों आरो बुजिदों नाथाय सहायनानै दंमोन आरो दा सहायनानै थाजाला जायनि थाखाय फैगौ 7 सेप्तेम्बराव उदालगुरिनि डिमाकुसियाव CWC आरो डिस्ट्रिक्ट बडिया बिसोरनि सायाव सावरायलायगोन आरो माखासे थांखि लानाय जागोन जाय थांखिया बयबो रायजो राजानि थाखाय गनायजाथाव जागोन आरो थांखिखौ रायजो राजाफोरनो मिथिहोगोन होननानैबो फोरमायथिबावो बिथाङा
बेनि अनगायैबो उननि समाव बिसोरबायदि सोरबा महरगिरिया आखु दिन्थिबावोब्ला बेनि सायावबो राहा लानाय जागोन होननानैबो फोरमायथिबावो बिथाङा। जाय समाव सावथुन मुलुगखौ जौगाहोनो थाखाय नाजादों बे समाव फावगिरिफोरा बेबायदि आखु दिन्थियोब्ला बर' सावथुन मुलुगा बबे लामाजों थांगोन बेखौ साननो गोनां जादों होननानैबो फोरमायथिबावो बिथाङा। लोगोसे बिथाङा बुंथिबावदों दि बयहाबो पार्सनेल लाइफ दङ। खायसेया मोजां गाज्रि आखुखौ सिङावनो लाखियो, खायसेना नुजायो आरो खायसेया गावखौनो गोरों, मुंदांखा आरो गावल' बायदि साननानै बायदि महर मुस्रि दिन्थियो। नाथाय आखु गैयाब्ला महरगिरि जानानै मा लाब होननानै फोरमायथिदों बिथाङा। लोगोसे फैगौ 7 सेप्तेम्बराव जेम्स आरो गेमस्रिनि सोमोन्दै सिरियासलि सावरायलायनायनि अनगायैबो ससियेल मिडिया आरो OTT प्लेटफर्माव माबोरै जेंना गैयालासे बर' सावथुन दिहुनलांबाय थानो हायो बेनि सायावबो सावरायगोन होननानै फोरमायथिदों BCAA नि गाहाय नेहाथारि बिथाङा। BTC सोरखारा थाबैनो गं 200 सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो अमा फिसिनो थाखाय 2 लाख राङै अनसुंथाइ होगोन बेखौ फोरमायथिदों BTCनि EM राकेश ब्रह्म बिथाङा। क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय हाब्रुबिल कमिउनिटि हलाव मैया BTCनि ना फिसिग्रा बिफान, जुनाद फिसिग्रा बिफान, गाइखेर जगायनाय बिफाननि बानजायनायाव गसाइगाव ओनसोलनि रायजो राजाफोरखौ लानानै बिथां गौतम प्रियम महन्तनि आफादगिरि मासि सामलायनायाव मोनसे सांग्रांथि मेल खुंनाय जादोंमोन। बे हाबाफारियाव BTCनि ना फिसिनाय आरो जुनार फिसिनाय बिफाननि मावफुंगिरि सोद्रोमा बिथां राकेश ब्रह्मआ गाहाय आलासि महरै बाहागो लादोंमोन आरो बिथांनि अनगायैबो EM उखिल मुसाहारि, MCLA सजल कुमार सिन्हा, गसाइगाव जिल्ला UPPL दोलोनि आफादगिरि जिरन बसुमतारी आरो BTCनि मोनथाम बिफान फारियै ना फिसिग्रा बिफान, जुनाद फिसिग्रा बिफान आरो गाइखेर जगायनाय बिफाननि मावथि बिथांमोनजों लोगोसे गोबां रायजो राजाफोरा बाहागो लादोंमोन। बे हाबाफारियाव बाहागो लानानैनो राकेश ब्रह्म बिथाङा फोरमायथिदों दि बिटिआर ओनसोलनि गं 200 सेल्फ हेल्प ग्रुपनो अमा फिसिनायनि मुङै 2 लाख राङै अनसुंथाइखौ होनाय जागोन आरो बे रांखौ लानानै अमा फिसिनानै गोबां लाइमोनफोरानो रांखान्थि बिथिङाव जौगानो हागोन होननानै फोरमायथिदों। बेजों लोगोसेनो बिटिआर ओनसोलाव ना फालांगिरिफोरनो गासै गं 100 बाइक राननानै होनो थांखि लादों जाहाथे ना फालांगिरिफोरा गामि ओनसोलनिफ्राय नाफोरखौ थाबैनो लाबोनानै नोगोर सोहोराव फानफैनो हायो आरो गोबां रां आरजिनो हायो आरो बे बाइकखौ बिटिआर सोरखारा फैगौ सेप्तेम्बर आरो अक्ट'बर दानावनो राननायनि थांखि लादों होननानैबो फोरमायथिबावो राकेश ब्रह्म बिथाङा। बांलादेशआव गिख्रंथाव नाव जाब्रबथाय, 21 सुबुंनि जिउ खहा आरो 50 गोमानानै दङ। बे गिख्रंथाव जाथाया बांलादेशनि ब्राह्मणबाड़िया जिल्लानि विजयनगराव थानाय बिलोआव जादों। गंसे पेसेन्जार जाहाज आरो गंसे बाला रोगानाय जाहाजनि गेजेराव सौदावलायनाया जादों। सासे लकेल गभर्नमेन्ट एडमिनिस्ट्रेटर हायात उद्दौलाया फोरमायथिनाय बायदिब्ला मानसि रोगाग्रा जाहाजाव फ्राय 100नि बांसिन सुबुं दंमोन आरो बे गिख्रंथाव एक्सिडेन्टआव 21 सुबुंनि जिउ खहा जादों आरो 50 गोमानानै दङ। 21 जिउ गोमानायनि मादाव 9 आइजोफोर आरो 6 गथ'साफोरमोन। जिउ गोमानायनि सुबुं अनजिमाया बांबावनो हागौ। रैखा खालामग्रा हान्जाजों लोगोसे सरासनस्रा सुबुंफोराबो रैखा खालामनायाव मदद होदों होननानै फोरमायथिदों। मख'नो गोनांदि बांलादेश हादराव दैनि गेजेरजों गोबां थांलाय फैलाय सोलियो नाथाय रैखाथिनि राहाया नांगौ बायदि मोजां नङा। रिपर्टनि बायदिब्ला थांनाय एप्रिल-मे दानावबो नाव जाब्रबथायजों 54 सुबुंनि जिउ खहा जादों आरो जुन दानाव 32 सुबुंनि जिउ खहा जादों। काबुल एयारपर्टआव बम बेरहोग्रा ISISK उदखारि हान्जानि सायाव फिन USनि गाग्लोबफिननाय। मख'नो गोनांदि साननैसो सिगां काबुल एयारपर्टनि बाहेरायाव खेबनैयै बम बेरदोंमोन जायजों दासिम 13 US सार्भिस मेम्बार, 169 आफगानिस्ताननि नोगोरारिफोर जिउ गोमादों आरो फ्राय 200सोआ जोखोम जादों। बम बेरनाय जाथायजों US सार्भिस मेम्बारनि जिउ गोमानायखौ लानानै USनि प्रेसिडेन्ट ज' बाइडेन बिथाङा रागा जोंखांदोंमोन आरो बुंथिदोंमोन दि जायनो USनि मेम्बारखौ खहा खालामनो नाजागोन बेखौ एंगारनाय जानाय नङा आरो बावनायबो नङा। जेरावखि थाया मानो नागिरनानै दिहुनगोन आरो फिननायखौ होगोन बेनि थाखाय थाग थियारि जानानै था होननानैबो हुमखि होदोंमोन। जेरै बुंनाय एरै US सोरखारा ISISK उदखारिफोरनि प्लानिं खालामग्रा जायगाखौ संनानै ड्रननि गेजेरजों गाग्लोबदों आरो बम बेरहोनाय जाथायनि गुबै प्लान खालामग्रा एबा सोलो खालामग्राखौबो बुथारनो हादों होननानै फोरमायथिदों। ISISK उदखारि हान्जानि प्लान खालामग्रा थावनिया काबुलनि सानजाहा आरो पाकिस्ताननि सीमा नांगारहार प्रभिन्सआवमोन। बेयावनो ड्रननि गेजेरजों एटेकखौ खालामदों। बेनि अनगायैबो USनि सोद्रोमाफोर आरो सोरबा आफगानिस्तानी सुबुंफोरा आफगानिस्तान हादर एंगारनानै USआव थांनो गोसोब्ला बिथांमोनखौ 31 आगस्तसिमल' रैखा खालामनाय हाबाफारिखौ मावनो खोथा होदों मानोना उदखारिफ्रा फिन एटेक खालामबावनो हागौ होननानै फोरमायथिदों US प्रेसिडेन्टआ।
आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि टुइटार एकाउन्टनिफ्राय नंखाय खौरां ओंखारदों। सोरबा सुबुङा डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांनि टुइटार एकाउन्टखौ स्क्रिनशट खालामनानै एडिट खालामनानै नंखाय खौरां फोसावदों। बे नंखाय खौराङा जाहैबाय फरायसालिया फैगौ सेप्तेम्बरनिफ्राय गेवनाय नंला। COVID-19नि थासारिया दासिम रायजोआव सामलायजायाखै, बेनिखायनो फरायसालिया नबेम्बर दानावसो बेखेव जासिगोन। बे नंखाय खौरांखौ सुबुंफोरा WhatsAppनि गेजेरजों गोबां गोसारहोदों आरो बे गोसारनाय खौराङा नंखाय होननानै रोखा खालामदों डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा। जाय बेबायदि डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि टुइटार एकाउन्टनि मुं लानानै नंखाय खौरां फोसावदों, बेनि हेंथा एफआइआर होनो थाखायबो डक्टर हेमन्त बिश्व शर्माया पुलिसखौ बिथोन होबाय आरो आयेन बायदियै राहा लानाय जागोन होननानै फोरमायथिदों। फोरमायथिनाय फैगौ सेप्तेम्बरनि गिबि सप्तानिफ्राय HS फाइनाल इयार, ग्रेजुवेट फाइनाल इयार आरो पोस्ट ग्रेजुवेट फाइनाल इयारनि थाखाय फरायसालिखौ बेखेवनानै होगोन आरो बेनि थाखाय SOPखौ 31 आगस्तनि सिगांनो फोसावनानै होगोन होननानै फोरमायथिदों सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि डक्टर रनेट बिथाङा। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।